गासिबो सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोंथि दा बे बाराव बावखुंग्रि फेस्टिवला जागोन ना जाया बे बाराव बावखुंग्रि फेस्टिवला जायोब्ला माबायदि जागोन बे मोनसे गासिनिबो लोगोआव सोंथि नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन जे बे बाराव बावखुंग्रि फेस्टिवला जागोन ना जाया बावखुंग्रि फेस्टिवलनि चेयारमेन बिथांजों दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथांनिफ्राय बे फेस्टिवला बे बाराव माबायदि जागोन आरो सानबैसेनि हाबाफारि बे हाबाफारिजों जागोन नैबे समाव आं बिथांनिफ्राय मोन्थिना लागोन आरो नोंथांमोननो मिन्थिहोगोन फैबाय थानाय बावखुंग्रि फेस्टिवला जानो थांगासिनो दा बे बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन दे सानबैसेनि थाखाय बे हाबाफारिया जागोन बिटिआर सरकारनि टुरिज्म डिपार्टमेन्टनि अर्गेनाइजआव जोङो बावखुंग्रि फोरबो बा बावखुंग्रि फेस्टिवल खुंफुंनो थाखाय जोङो आखायाव लानाय जाबाय आरो बे फोरबोखौ फैगौ 14 आरो 15 एप्रिल संक्रान्ति आरो बैसाग पहेला बे साननैनि हाबाफारिखौ लानानै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय बे हाबाफारियाव ओरैनो माबायदि जागोन बेयो बेवहाय गोबां बिदिनो सिगांनि फोरबोफोराव जों जुदि नुयोब्ला बेवहाय गोबां इभेन्ट्सफोर खालामनाय जायोमोन दा बे बाराव बैफोर इभेन्ट्सफोरा थागोन ना थाया दिनैहाय जोङो कमिटि आरो टुरिज्मजों सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे गोबांथार हाबाफारिफोर लानाय जायाखै बावखुंग्रि फोरबो थामहिनबा बावखुंग्रि हाजो गाखोनाया मोनसे आजै आजौनिफ्राय सोलिबोनाय मोनसे फोरबो बेखायनो थांनाय बोसोराव जे कर'ना महामारिनि थाखाय जोङो बे फोरबोखौ खालामनो हायाखैमोन बा जों खुंफुंनो हायाखैमोन बेखायनो आथिखालाव बा दानि थासारियाव माखासे कर'नानि सोलिदोंब्लाबो कर'नानि माखासे प्रट'कलखौ लानानै गाइडलाइनखौ मानिनानै जास्ट मोनसे परम्परा मोनसे फोरबो बेखौ लाखिनांगौ आरो फोथांनांगौ हिसाबै जोङो हाजो गाखोनाय फोरबो जोङो बेखौ लाखिनायजों लोगोसे आरो जोङो जोंनि बे ओनसोलनि जे जाथि जनगोष्ठीफोरनि जे ट्रेडिशनेल कालचार दङ ओंखायनो ट्रेडिशनेल कालचार ट्रुपफोरखौ लानानै जों मोनसे कालचारेल प्रग्राम लानाय जागोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो 14 एप्रिल खालि जोङो हाबाफारिखौ जागायनाय हिसाबै आफादनि फिरफिला बिर होनायजों लोगोसे बिनि उनाव जोङो बावखुंग्रिखौ जोङो सासे मोदायजो होननानै जोङो बेखौ बयबो मिथियो बेखायनो बेहाय जोङो इसोरनि मुङाव मोनसे बा बावखुंग्रि मोदायजोनि मुङै जोङो बेहाय फुजा फाथल होनाय जागोन आरो बिनि उनावनो जोङो जोंनि जे परम्परा जे जोङो संक्रान्ति खालि जे जोङो हाजो गाखोनायनि उनाव जे जोङो गोखा गोखै जायो गोखा गोखै जानायबो मोनसे जोङो हाबाफारि लानाय जादों जोङो बिनि उनावनो जोङो जोंनि जे जाथि जनगोष्ठीफोरनि जे मोनसे ट्रेडिशनेल कालचार बे कालचारखौ जोङो बेहाय अपेनैनो जोङो बयखौबो बाहागो लाहोनाय मोनसे हाबाफारिबो लानाय जादों आथिखालाव जिहेतु कर'ना भाइरास बा COVID-19 जिहेतु सोलिगासिनो थामहिनबा एसे बारायनायनि सायाव बारायगासिनो दा बे बुब्लियाव बेवहाय जायबा बाहागो लागोन बै बाहागो लागिरिफोरा बिथांमोना माबाफोर नियम खान्थिफोर फालिनांगोन नामा जोङो कमिटि हिसाबै अलरेडि जोङो मेडिकेल डिपार्टमेन्टजों जोङो रायज्लायदों मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय गाइडलाइन हिसाबै इन्सट्राक्सन बा हिसाबै जोङो बेखौनो जोङो दा जोङो कर'नानि जे प्रट'कल बे प्रट'कलखौ मानिनानै जों सोलिनाय जागोन आरो कर'नानि थाखाय जेबायदि मेटेरियेल्स प्रभाइड खालामनाय बा बिनि रैखाथिनि जे सुबिदाफोर बेखौ जोङो कमिटि हिसाबै जोङो खालामनाय जागोन बे बारनि फेस्टिभेलाव बेसेबांसो सुबुङा बेवहाय गेदारिं जानो थाखाय बेवहाय गेदारिं जागोन बेयाव जोङो मिथिदों गुबुन गुबुन बोसोरफोराव गोबां लाखनि बारा सुबुंफोरा हाजो गाखोनाय फोरबोआव बाहागो लाफैनायखौ जों मिथिगौ जोङो देग्लायहाय जोङो हथादबो मोनसे प्रग्रामा जानायलाय हयथ' इसेबां माने गुबुन बोसोरफोरनि बायदि जानाय नङा जों बेखौ सानदों जेखि जाया मोनसे आसा खालामनो हायो बे मोनसे जोंनि मोनसे पपुलार मोनसे हाबाफारि जाबायमोन बे बावखुंग्रि फेस्टिभेला बा हाजो गाखोनाया दा बेखायनो जोङो आसा खालामनो हायो गोजानथारनिफ्राय फैयाब्लाबो
खाथि खाला ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां फैगोनखौ जोङो मिजिंथिनो हायो। बेनि अनगायैबो गुबुन हाबाफारि बेवहाय लाबावनाय जागोन नामा? नैथि सान हिसाबै बा पहिला बैसाग हिसाबै जोङो परम्परा जेरैहाय जोङो जोंनि गेदेरफोरखौ खुलुमनाय सिबिनाय आरो मान होनाय मोनसे जोंनाव निथि आरो आदर्श बा फालिबोनाय मोनसे जोंनि नेमखान्थि दङ। बे हिसाबैनो जोंबो बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि गासै जोङो गारजेन बा जोङो मुरुब्बि बिथांमोनखौ जोङो मान होनाय बा खुलुमनाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जोङो एसे जोंनि ओनसोलनि बा बर'फोरनि माखासे बा गुबुन जाथिनि माखासे रेनाउन्स आर्टिस्टफोर जोङो सासे सानै हांख्रायनाय जादों। बिथांमोनखौ जोङो ओइदिनखालि जोङो बे प्रग्रामाव जोङो बिथांमोनखौ पार्टिसिपेट बा बाहागो लाहोनाय मोनसे कालचारेल प्रग्रामबो बेयाव दिन्थि खालामनाय जादों। नैबे समाव बावखुंग्रि नैबे फेस्टिभेलनि चेयारमेन बिथांजों सावरायबाय आरो बिथाङा बुंदों जे साननैनि हाबाफारि बे हाबाफारिजों जे जाफुंगोन गिबि सानाव नैबे हाजो गाखोनाय बे हाजो गाखोनाया जागोन आरो लोगोसेनो बेवहाय नैथि सानाव बिथांमोना बुंदों जोबनायाव गोखा गोखै जानाय बे हाबाफारियाबो थागोन आरो माखासे गुबुन गुबुन रावारिनि हारिफोरनि जे नैबे मोसानाय दामनाय देनाय बैफोरबो बेयाव जागोन होनना बुंदों। नाथाय सिगांनि फोरबोफोराव जाखिनि बेवहाय नुनो मोनोमोन नाथाय बैफोरखौ माखासे नैबे कभिड-19 केसनि थाखाय बिथांमोना बे बाराव खायसेखौ दोनथ'गोन होननानै बिथांमोना बुंदों आरो लोगोसेनो बिथाङा फोरमायबावदों बेवहाय गोबां सुबुंफोरानो थामहिनबा बेवहाय सिगांनि बोसोरफोराव जिहते गोबां सुबुंफोरा जायो नाथाय बे समावबो बाहागो लागोन बेखौ बिथांमोना मिजिंथिदों। नैबे केमेरामेन मिथुन बसुमतारीजों नै बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोना दिन्थिबाय। गोजोन्थों।